बलो राइफल सिमां नुदोंमोन फोजानायानो मोजां जाबाय ओइ देखो सिख्ला मोदायानो हमारदोंसो फाग्ला फारफ्रामथिंबो गासिबो हारिजों नासयजानाय मा फिथाइ जानानै जोनोम मोना नोंसोरा गथ'खौ बिग्रायदि खालामनो ओइ साला सैमा असि गुबुननि पावारजों फिसिजानाय मासे सैमा आंनि फिसाया उग्रपन्थी नङा আমাক লাগে বড় রাজ্য সেইটোৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰি আছো বড় ৰাজ্য লাগে তহঁতক যি মানুহে মোৰ বিৰোধী তাক মই এই সংসাৰত থাকিব নিদিম বুজিছা আমাৰ চৰকাৰ আমাৰ পাৱাৰ পাৱাৰ अन्नाय गैयि उदखारि सासे बर' सुबुं जानानै बर' आइजोनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनो लाजिया नोङो लोगोफोर बारमोदाय फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय जों बर' सुपारहिट सावथुनखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन बे सावथुनाव मेइन महरगिरि महरै दं मोगथां मितुराज रिंकी राजाश्री दांखोलोदो राजीव प्रवीण आरो गोबां मुंदांखा फेस्ला फावगिरिफोर फैला मेन्डेला अनिल प्रेक्टिकेल गावरेमा आरो बिसोरनि अनगायैबो मोजां एक्टिं खालामगिरि फावगिरिफोर दंबावो बे जों बर' सावथुननि मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा सिंगार नितामुनि बर' उत्तम आरो सिमांसा बे सावथुनखौ करिय'ग्राफि खालामदों बिथां नायस्रां गयारी लोगोफोर जों बर' सावथुननि स्क्रिप्ट स्ट'रि आरो प्रडिउसारा जादों बिथां मिथुराम ब्रह्मा बे सावथुनखौ रिलिज खालामगोन फैगौ 3 सेप्तेम्बर खालारखालि बे सावथुननि काहानिया जोंनि बर' हारिनि आलादा बर' रायजो दाबिनायाव गुबुन हारिजों नासयजानाय पुलिस मिलिटारिजों दाउ अमा बायदि बुग्लिजानाय गावथारजानाय बेफोर गासैबो बेरखांदों गुबुन हारिया बर'फोरखौ आलादा रायजो दाबिनायाव हेंथा होनाय बर'फोरा बड'लेण्ड मोनोब्ला गुबुन हारिया न' बां हा हु गारनानै खारनो गोनां जागोन होनना साननाय आरो बर' फिसाफोरा बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार दैनायनि थाखाय जोनोमगिरि बिमा बिफाखौ पुलिस मिलिटारिया न'खराव थानो हायि सान्थि गैयै थासारि सोमजिहोनाय बेफोर जाथाया बे सावथुनाव बेरखांदों लोगोफोर नोंथांमोना सावथुननि ट्रेलार नायनानै माबायदि जागोन सानो कमेन्ट खालामना फोरमायनो दाबाव लोगोसे नोंथाङा बर' सावथुन नायना मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो बिब्दिनो गोदान अपडेट मोनथिनो थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय।